मेब्लाखौ आङो थांबाय सानदोंमोन माथो जिरायगासिनोसो दङ दिनै थाङा नामा लोमजाबायखोसो ना माखो माथो सिरि सिरि जिरायगासिनो दङ मेब्लाया दिनै जेरावबो थाङाबा आंनि गोसोनि खोथाखौनो बुंनो होथारसै आङो दिनै आङो मेब्लाखौ जेरैखि जायाबाबो बुंथारगोन आङो रायजा बांसिनबाबो मेब्ला मा जादों माखौ नाहरबाय थाखो लामाथिंलाय आलासि सासे फैनांगौ दङमोन दुमफाव दाबो सफैया बेखौनो नाहरगासिनो दं आङो नाथाय सोर आलासि मेब्ला दा फैयोब्ला नुगोन र' ओमफ्राय मा मैगं संनांगौ जाखो अमा बेदर आरो ना लाबोदों आङो नोङो माजों संदो ओमफ्राय दहाय फुङावहाय बै जोंनि औवा बुरखानि मेवा दाना दोन्दों आङो बेखौनो अनलाजों सङोब्ला संदो आयु आं अनलाखौनो देनो हाया मा दुमफाव आलासि फैगोन होननायखाय बालायबाय नामा माबाहाय मेब्ला बायाखै आङो थारमाने खारै गैयामोन आरोना जोंहा बेखायनो सानदों आङो माजों संगोन होननानै अनलाखौ खारै गैया मानो दोखोन्थायाखै दाख्लैनो आङो थालिरफोरखौ दाननानै आङो सान्दुङाव फोरानना दोननो हागौमोन ना बावलायलांबाय आङो मेब्ला आङो बै आब'मोननाव लायनोसै र' खाथियाव बिनानै नाङा दुमफाव मालायनाव दालायथ'सै आङो आदै मंगलनि दखानावनो लायब्रबना फैनोसै बिसिनावबो फानखायो दे होनबा लायदो थां सोरबा आलासि फैगोन दाबा दारिखौमाबो होलायला नोंखौ मोजां मोननाया गेलेनानै गोसोआनि गलि होबाय नों फैसि फैथ'नानै गोसोआनि खोमजि होबाय मा आइ दिनै मानो एसे खुसि नोङो पापा जेबो नङा पापा ओरैनोसो आंनि प्रिन्सेस आंखौ दा थगाय नोङो आइ आङो नोंनि पापासो आं नोंनि गासै गोसोनि खोथाखौनो मिथिजोबखायो आङो नों साननाय बायदि जेबो नङा पापा आइ आं नोंनि बिफासो आंहा फोथायनाय दङ आइ नोंनि सायाव नोङो जेखि खामानि मावा मोजाङानो जाखागोन पापा नोङो मा बुंनो सानदों आं जेबोखौनो बुजियासै जेब्ला नोङो मैया निजिराजों रायज्लायहरबाय थादोंमोन आइ अब्ला आङो नोंजों फंसे खोथा रायज्लायनो होनना फैदोंमोन बे समावनो आङो थाग थिग बोरैबा नोंनि बाथ्राखौ खोनादों आङो जाय गथ'खौ नोङो लोगो हमनो थांनो ओंखारदों आइ बै गथ'खौ आङो मोजाङैनो मिथिखागौ थां आइ थां आं दङ गिनो नाङा पापा थेंक इउ सो माच नोङो आंनि वर्ल्डनि बेस्ट पापा नाथाय पापा मामियासो मामिखौ आं हेन्डेल खालामगोन नोङो थां आइ नाथाय रावनिबो गाज्रि नोजोराव दा गोग्लैदि आइ अके पापा आङो नोंसोरनि मेगनाव हाद्रि बाला सारनो सानाखै आं जेरै थांगोन आं ओरैनो फैफिनगोन पापा दे थां आइ समाबो बारा गोबाव गैलिया थाबनो बन्द जागोन थाब फैफिन दे पापा थेंक इउ सो माच नोंबादि अनसुला पापा आङो फैगौ जोनोमावबो मोनफिनबावथों पापा लाभ इउ टु बेटा येस आं बे बाथ्राखौनो गिनासो दंखायोमोन नाथाय पापाया दिनै आंनि खाथियाव फैनानै गोसोखौ स्रां मोनहोबाय मामिखौथ' पापाया हेन्डेल खालामखासिगोन दानिया आङो गस्ला गाननानै ओंखारलांनोसै लिंसारखौ दिनै लोगो हमनानै आङो बेखौ हेलेना मा सिमा नुबाय थाखो गस्लाखौथ' खान्दों माबा थाबनो गस्ला माखौ गानगोनथाय आङो कनफिउसो जाबाय आङो बेखौनो गाननोसै आङो दुमफाव खारैया लांफैदो नै बैनायाबो दाबो सफैया फैसा थाखा गैयासिन आलासि फैसिन दानो थांखालायबाय 600-700 मानसि सासे आलासि फैबानो 800 गाहाम थाङो अयथासार दाम अमा बेदरफोराबो मालाया मा सानो खालि आलासिल' दुमफाव नै खारैया लाबोबाय हरदो आलासियालाय बेसेथो गोजान सफैगोन नो मेब्ला दहाय फुङावहाय फन खालामनायाव ससे लामा मोनफैबाय होनना बुंदोंमोन ना सोरखौबासो लोगो मोननानै रायलायबायदों नामा लामाफ्राव खेबसे फन खालामखांना नायबावदो मेब्ला बबेसिम सफैखोबा र' फैलाबा हामगौहाय अमा बेदरखौ फोराननानै दोनजोबसां
गुमै बैनाय सफैबाय फै बैनाय जिरायफैदो जागोन दे गुमै ओमफ्राय बैनाय मानोथो इसेबां लेट जाबोनाय बै गामि मोनजेननायनि लामा ससेया बिराद गाज्रि ना गुमै हाब्रुजोब अखा हानाय नालाय ओंखायनो बाव एसे गोबाव जाबोबाय आंबो गारिखौ स्लिप जानो गिबायना ओंखायनो लासै फैबाय थादों दे मोजां जादों दे दोनफाव नै आलासि सफैबाय दे लाबोलाय ओमफ्राय बैनाय खायनायालाय फैयासै नामा ओहो गुमै फैयासै गावबो फारामाव थांनांगौना फारामावबो दाउ अमाफ्रा आदार होनो मानो रावबो गैया बियो दा लिंसारखौ लानानै थांफासिगोन फारामाव ओमफ्राय आंल' थिनहरबाय दे होमबालाय बाखि न'आव मोजां दंजोबो ना बैनाय दङ गुमै गासिबो मोजां सफैबाय आलासिया आब' सफैबाय माबोरै दङ मोजाङानो खायनायालाय फैफायासै नामा गैया आब' फैयासै दे गथ' गोनांबो नालाय दिगदार जायो दिगदार होग्राखायनो फैयासै बियो बिराद दुस्थु जाबायना थाबायस्लिंनायखाय ओमफ्राय फारामावबो दाउ अमा आदार होनांगौना नायनांगौ ओंखायनो फैथ'वासै बियो बैनाय हा दाउ अमाफोरखौलाय बेसेथो लादो बारा गैया गुमै दासो लाहांनाय नालाय माब्रै माबा बेसेबांल' बायनानै दोनग्रोदों आरो उनावहाय एरलाङो खोमा दे मोजां जादों दे आदारा जेबो प्रब्लेम जायाबाथ' मोजाङानो आरो बेमार आजारफ्रा एसे मोजां नायबानो जाबाय फिसिनो हाबालाय मोजाङानो न'खरनि बिपद आफद जाबोला एसे सहाय मोनो आरो दाउ अमाफ्रा थाबोला मोजां जादों दे आङो बारा गोबाव खालामला नामा गुमै एसे थाब थांफिननांगोन बैनाय हामान थाब थांफिननांगौ जाखो ओंखाम जानानै थांदो ओंखाम जाग्रोनोसै मोनखाजोबखांबायना दोनफाव मोनखाजोबखाबाय जायोब्ला खुरना होनसै आङो जाथ'ला नामा आब' आं जाबोखादोंमोन मा होनखोलै बैनाय गोबावजों खनसेल' फैनाय जायो फैबाय थानायबो जाया नोंसिनि थाखाय आङो अमा बेदर ना लाबोखाबाय थादोंमोन आङो हायनाखौबो फैनो साननानै दे नोंनो जानानै थांदो आरामनो दोनफाव दे खुरदो जों जानानै ओंखारलांनोसै बहा थांनो एसे बारिथिं बेरायहैनो दे होमबा खुरनोसै दे आब' होमबा थाथ'दो दे खस्थ' होनाय जाबायलै दे फंबाय जेबो नङा बेफोरलाय ओंख्रिफ्रासो बोरै जाखोथाय थावखौना थावासै गोथाव जादों आब' गोथाव आंबो मेवा ओंख्रिखौ जानो होनबाय थाखादोंमोन न'आव दिनै मोनजामारबाय दे आब'नि आखाइनि संनाय गोथावनो दे बिदिनो मालाबा फै दे जोंहाथ' फैबाय थानानै जायो आब' नोंसोरबो मालाबा थांदो ज'नो दे फंबाय मालाबा थांगोन दे होमबा थाथ'दो ना गुमै बोरो माथो दाबो सफैया खनसे फन खालामहरबावलाय आरे यार साबर करो बेसेबांथो सोबर खालामबावनोब्रा नेनो 1 घन्टा जालायलांबाय गरमफ्राव दाबो सफैया मा सानदों नोंलाय आंलाय मा साननोब्रा माबा मोनसेथ' सानदों नोङो जेबो सानाखै आङो लोगो हमनायनि खोथालै सानाबा ओरैनो थागोन नामा नोङो तेरे जैसा नहीं हूं मैं आंथ' बहुत माबा सानखादो मा सानदो बुंलाय खोन्थाजालाबाय नामाब्रा सोरबा फैग्रोनो होना बिबारफोरखौ बिरखां उननि फैगासिनो दं माथो जिउआनो गोलावथार फाग्लिफ्रा हाय बिरखां हाय लिंसार हेलो हेलिना हेलो मानोथो एसे गोबाव खालामनाय एसे लेट जाबोबाय आरो गाज्रि दामानसै ओमफ्राय हेलिना लिंसार नोंसोर थाथ'लायदो जोङो निजोराजों आंजों दखानसिम थांना फैनि थ'दो बिरखां आंबो जा बेगांखादो नोंबो लोंगोन ना हेलिना दैखौ लाबोबानो जाबाय थ' होमबा समान जाबाय दे नों बुंग्रोदो नों मा बुंनो सानदोंमोन नोंनो बुंग्रोदो नामा नोंनो बुंग्रोदो दे मानोथो एसेबां गोजानाव थाखो खाथियाव फैदो दे बुंदो न'आव जेबो प्रब्लेम जाबोआसै न पापाया मामिजों रायलायबाय थानाय टाइमावनो आङो सिरियैनो ओंखारबोदो ओमफ्राय हेलिना नोंथ' मिथिखाबाय खोमा जोङो बेवहाय मानो फैदो हेलिना जों सानैनि गोसोनि बाथ्रा बुंनायनि सिगांनो आङो नोंनो फंसे खोथा खोन्थागौमोन मा खोथा दे बुंनाय हेलिना
जोंहा नोंसिनि बायदि गिदिर गिदिर न' गैया, गिदिर गिदिर गारि गैया, थाखा फैसा गैया आरो धोन दौलत गैया। नाथाय जोंहा जों थानो थाखाय गंसे फिसा न' दङ आरो बे फिसा न'आवनो जोंहा गासैबो थाजोबो। आरो जोंहा न'खराव रावबो साख्रि मावग्रा गैया हेलिना। जोंहा बाजैजों आदाजों न'आवनो बिजनेस खालामबाय, दाउ अमा बायदि रोखोमनि जुनार फिसिनानै बेजोंनो न'खरखौ सालायो आरो माइ गायो आरो आबाद मावो। नाथाय हेलिना, नोङो बेफोरखौ लिंसार, आङो बेफोरखौ जेबो साना। नोंस्रा न'खराव सोरबा साख्रि दं गैया आं बेफोरखौथ' मालाबाबो सानफेराखैमोन। नाथाय आंनि न'आव दाउ अमा मोसौ बोरमा बेफोरबायदि जेबो गैया, खिन्थु आङो बेफोरखौ फिसिनो थाखाय जोबोद आफसोस खामो। आङो नोंसिनि न'आव थांबोला आंबो नोंसा बाजै बायदिनो बेफोरबायदि मावनानै जागोन लिंसार। हेलिना, गामियाव रायजो जानाया गोरलै बाथ्रा नङा। नोंसिनि बायदि टाउनाव थानानै जुदि गिदिर गिदिर बिल्डिं सिङाव थानो मोननानै मावनाया बेलेग जायो। नाथाय जों गामिनिया सानफ्रामबो सान्दुं अखा सिजानांगौ आरो हाद्रि बालानि गेजेरजों खामानिफोरखौ गासिखौबो मावजोबनांगोन। आङो बे बाथ्राखौ नोंनो मानो खोन्थादों हेलिना, नोङो मिथिगौ ना? मानो? हेलिना, नोंथ' मिथिखायो नङा होमबा? आंहा फरायनाय लिरनाय दंब्लाबो दासिमबो साख्रिखौनो मोनाखै। नोंनो होनो हानाय आंहा दासिमबो जेबो खेमथायानो फैयाखै। नों लुबैनाय बायदि आं जेबो खालामनो हानाय नङा। नाथाय हेलिना, आं जेबो होनो हायाबाबो आंनि गोसोनि जाखिनि अननाय आं बेखौ नोंनो लुफुंनानै होजोबनो हागोन, जुदि नोङो राजि दङब्ला। लिंसार, आंनो जेबो नाङा, आंनो खालि नोंनिल' अननाय नांगौ। नोंनि अननायनि अनगा आंनो बे बुहुमनि जेबो धोन दौलत नाङा। आङो खरलपतिनि फिसाजोआलाय मा जानो लिंसार, आंनि गोसोआवबो साननाय हनाय दङ हाजासे। आङो दिनै नोंनि न'नि खोथा, नोंनि गासै बेकग्राउन्डखौ मिथिखानानैसो फैदों आङो। जुदि आंनाव बेफोरबायदि गाज्रि साननाय दंमोनब्ला आं दिनै फैयामोन लिंसार। आंबो नोंस्रा बाजै बायदि अमा दाउ फिसिना जागोन आरो बायदि बायदि खामानि मावगोन। गावनि न'खरखौ आंबो नायगोन लिंसार। आंहाबो बुजिनो हानाय गोहो दङ लिंसार। आङो उन्दैनिफ्रायनो बिल्डिं सायाव आलो आलो देरबोदोंबाबो आंहा लिंसार गामियाव हाबा जानो थाखाय जोबोद गोसो दङ। गामिनि समायना महर, गामिनि समायना मिथिंगा, बिफां लाइफां सारि सारि, गय खान्थाल, आङो बेफोरखौ जोबोद मोजां मोनो लिंसार। जाय खामानिखौ आं मावनो हाया बे खामानिखौ आं मावनो सोलोंगोन लिंसार, नों आंखौ फोथाय। अब्ला हेलिना, नोंथ' आंनि गासै बाथ्राखौ मिथिखाजोब्बाय, अब्ला नोङो मा सान्दों? नोंलाय मा सान्दों? आंथ' सान्दों नों राजिबा आंबो राजि। आंबो राजि दङ लिंसार। बिदिब्ला हेलिना, मा दे लिंसार बुं। बिदिब्ला मा लिंसार, मानो बुंनो हायासै? बुं दे, नोंनि खुगानि रावखौ आङो जोबोद खोनासंनो लुबैदों। आङो लाजिलायलाङोलै। लाजिनाङा, आंसो दङ बेवहाय, नोंनि जाखागोन जेब्ला। आंखौलाय मानो लाजिबावनांगौ जाखो? हेलिना, गोसोआव जोंनि मोजां मोननायखौ मेसेज खालामनानै नोंनि गोसोनि रावखौ बुंना हो। हेलिना, I love you। बेखिनि खोथाखौनो बुंनो थाखाय नोंनो एसे गोबाव नांगौ। I love you too लिंसार। I love you 100 लिंसार।